एनडिएफबिनि थांखिया बे नङामोन आरो बर' रायजो राजा थैनांनाया ओरैनो थैनाङाखै बड'लेण्डनि थाखायसो थैदों ओरैनो बे रिजननि थाखाय थैयाखै गिबियावनो आर'नाइ रादाब आरो जाखिनि चेनेल पर्टेल बिथांमोना फैदों आंनि न'सिम फैदों बिनि थाखाय आं सिगाङावनो हामबाय होनना बुंग्रोयो दिनैहाय आं मर्टिएस्टम बिनि बारै आं गोबां खोथा बुंबाय थादों आं निजा बावबि आंनि इउटिउबावबो बुंदों आरो दाखालिबो समाव लावथियावहाय जितु जादों बावहायबो आं बुंदों आं मर्टिएस्टमनि बारै बुंलांबाय थागोन आरो जेब्लासिमहालागै बानाया अब्लासिमहालागै आं बुंलांबाय थागोन खारन जों दिनैहाय बे मर्टिएस्टमखौ मानि थाखाय बानायनो होदों जोंनि निजा भाबियानो एनडिएफबिया इएम दं एमएलए दं एमसिएलए दं डेपुटि चिफ दं बिथांमोना मोजां डिसिसन लानानै मोजां सिन्ताधारा खालामनानै मोनसे जायगायाव जों मोनब्रै डिस्ट्रिक्टआवहाय बबेयावहाय नों लुगोन बबेयावहाय थिक खालामगोन बेखौ मोनसे मर्टिएस्टम लुनानै दोनोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो खारन दिनै बे मर्टिएस्टमा दिनै बावहाय थैनाय आरो थांनाय बा जिउ बारसोमनाय जिउ गारनाय बिनि बाथ्रा दं दिनै जों जुदि एक्स एनडिएफबिफ्रा दिनै एथ'राब बोसोर नांनानै मोनसे फैयै गोजोन गोरोबथा जानानै फैबाय बिनि गेजेरजों जुदि जों मोनसे मर्टिएस्टमखौ जुदि लुफुंनो हायाब्ला होमबा जों एफाराब गिदिर आफाद सालायनानै मा लाब जागोन दिनै एग्जाम्पलावहाय खाथियाव एक्स बिएलटिफोर दङ बिथांमोननिखौ लामा सेराव नुलाङोब्लानो दिनै बयबो नुलांजोबो जों मानो थाखाय लुनो थिनबाय थादों दिनै जोंनि नेक्स्ट जेनेरेसन बिथांमोननि थाखायसो बे मर्टिएस्टमखौ लुनो थिनबाय थादों जाहाथे जोंनि जेनेरेसन टु जेनेरेसन फैगौ बारावबो जोंनि जाय जोनोम मोनै गथ'फोर दं बिथांमोनाबो मोनथिलांनायनि थाखाय बे मर्टिएस्टमखौ आं लुनायनि थाखाय खावलायबाय थागोन आरो बुंलांबाय थागोन बुंनायनि जाहोनाबो बेफोरनो दिनै आरोबाव एक्स ग्रेसिया 5 लाखनि बाथ्रा दिनै बेफोर गिदिर बाथ्रा नङा जों हारिनि खोथाखौ सानोब्ला जायफ्रा मुंख्लं जालांदों बेफोर सोरबा सासेनि थाखाय जों मुंख्लं जायाखै आरो बे 5 लाखनि थाखाय 5.5 लाखनि थाखाय जोङो जोंनि जाखिनि थैनाय बेफोरो ओरैनो थैयाखै दिनै मिथिंगा मोनबायदि जौ सेरेब मोनबायदि आंनि मेगनावनो नुबोदों मेगना थाइसे गैया मिथिंगानि जौ सेरेबनि मिथिंगानिया मेगनानो गैया आं नुबोदों बेफोरखौ बिखाया बेदर गैया बेफोरो दिनै बेफोरखौ गबिन्द सार मोनथिया फेरेंगाया मोनथिया बड'सा सारामोना मोनथिया दिनै नैबे सानजारांमोन मोनथिया नैबे एमसिएलए सावरायग्रा बिथांमोना मोनथिया नुफेराखै खोनादोंल'नो जोंफोर प्रेक्टिकेल बेफोराव मानो दिनै बिसोरनि मुङाव मानो दिनै जेनेरेलि मानो दिनैसिमबो मर्टिएस्टमखौ मानो खुंनो हाफेरा 5 लाखखौ दिनै न'खरनि मानसिफोरा दिनै गाबख्रावदों आं दुखु मोनदों बावहायबो 5 लाखा देरसिन नङा हारिया देरसिन जोंनि थाखाय दा जों हारिनि थाखाय नांदोंब्ला दिनै बिथांमोननो मानो थाखाय मर्टिएस्टमखौ मोनसेबो लुनो हाफेराखै एफाराब जोंनियावहाय इएम दं एमएलए दं डेपुटि चिफ दं मा खालामनानै थाखो बिथांमोननि थैनाय जिउ होनाय थै गनाय गोलोमदै गनायावहाय बिसोरो दिनैहाय एमसिएलए इएम डेपुटि चिफ बेफोरबायदि जाजोबनो हादों आं दिनै बिथांमोनखौ बुंगोन नोंथांमोना लाजिनांगौ नोंथांमोना डेपुटि चिफ जानो लाजिनांगौ इएम जानो लाजिनांगौ एमसिएलए जानो लाजिनांगौ खारन दिनै नैबे रिजोना सोरबा सासे प्रमदनि नङा आं बेखौ बुंगोन प्रमदआ जोंनि एनडिएफबिनि नामाव मालाबाबो सिन्था खालामा आरो खालामफेरनायबो नङा आरो नुफेराखैबो लानो हायैनि जाहोनानो जाहैबाय गोजोन गोरोबथाखौ आं फार्स्टआवनो गोजोन गोरोबथाखौ मानि थाखाय होनना बुंदों आं गोजोन गोरोबथाखौ बुंग्रोगोन गोजोन गोरोबथाया अनलि मोननैल' बुस्थु दिनैहाय जेब्लानिफ्राय एकर्ड जादों गोजोन गोरोबथा डिक्लेयार खालामदों अब्लानिफ्राय मोननैल' सोदोबा मोजां जादों होननानै आं बुंगोन माया एक्सटर्सना गैया जादों किडनेपिं गैया जादों मा होनना बुङो बेखौ इनकाउन्टार फेक इनकाउन्टारा खम जादों बे मोननैसो बुस्थुआवनो गैया जादों बाद बाखि बावहाय जेबो गैया आं बेखिनि खोथाखौ बुंगोन मानो गैया दिनै एनडिएफबिनि खेथ्रआवहाय गथ'फोरखौ जोंनि गथ'फ्रा नोंथांमोनाबो नुयो मालाबा हाजिरा मावना जानानै दं दिनै रिक्सा सालायना जानानै दं
बेसेबां दुखुनांथाव बैफोर गथ'फ्रा दिनैहाय सोरनि थाखाय नांदों हाग्राफोर बायदियाव हाग्रायाव थानाय समाव बेसेबां दुखु दाहा खालामनानै फैदोंमोन दिनै प्रमद बर'आ बेफोरखौ सिन्था खालामफेराखै दिनै बिथांमोना मा होननानै बुंदों गबिन्द बसुमतारिया दाखालि मा होननानै बुंबावदों ओरैबायदि रायबावदोंसो जोंनि सेंग्राफोरखौ दिनै गथ'फोरनि दारायसो बियो डिपुटि चिफ जादों गथ'फोरखौ मानो बेबायदि बुंनांगौ आं दुखु मोनदों आंनो मोजां मोनाखै खारन दिनैहाय बिथाङा जादों होननानै बुङोबा थैनाय दुखु खस्थ' खालामनाय जायफ्रा सेंग्राफोरा दुखु खस्थ' खालामदों जाय मानसिया दिनै थैदों बिनि जायगायावसो बियो दिनै डिपुटि चिफ जादों जायनि जाहोनाव दिनैहाय जोंनि सेंग्राफ्रा आंल' नङा सिंगेल सोरबा फेक्सनल' नङा NDFBनि जेसेबां लिडार केडारफोर दङ लिडारफोराथ' बुंनो हाया खारन बिथांमोनखौ मा खालामनानै दोनदों कयेकजना खुगा खाथेजोबनानै दोनदों बुंगौ सानो बिसोरबो हाया बुंनो खुगा खाथेजोबनानै दोनदों मानो खाथेनानै दोननांगौ दरखार दङ दिनै गोजोन गोरोबथाया मोजां जायाखै नालाय जायाखै माथो दङ जोंनि बे एकर्डआवहाय दङ फैदों मोननैसो कलेज इन्जिनियारिंनो माबा माबि बायदिसिना इन्जिनियारिं कलेज फैदों जोंनि माखासे बर' रायजो राजानि थाखाय मोजां जानो हागौ खिन्थु NDFBनि थाखाय बे गोजोन गोरोबथाखौ आंल' नङा गोबाङानो बुंगोन जे आं मोजां मोनाखै बेखिनि बाथ्राखौ बुंगोन आरोखि दिनै NDFB हिसाबै बुंगोन बाथ्राखौ जों NDFBया जोंनि जिखिनि मेम'रेन्डाम गथायनाय आरो जुदि नोंथांमोना लांनो गोसोब्ला आंनाव दङ फट' खेबनानै बा माबा मोनसे खेबनानै लांनो हागोन दङ NDFBनि एकर्डखौ बेफोरबायदि जागोन होननानै मालाबाबो सानफेराखैमोन आरो सिमाङावबो नुफेराखैमोन जोंनि NDFBनि जाखिनि सेंग्राफोर लुबैनाय जोंनिया UTC नङाबा स्टेट बे मोननैनि गेजेराव जाखाथारनांगौमोन जों बर'नि गेजेराव मोनसे रेजिमेन्ट जानांगौमोन बेफोरबो जानानै फैयाखै बेबो दङमोन NDFBनि टारगेटआ बेफोरबो डिसमिस जाजोबदों बेफोरखौबो सिफायनानै होदों नैबे रिजिनावहाय दिनैहाय गोबां दङ आरोखि बावहाय बुंजोबनो हाथ'नाय नङा जोंनि जाखिनि पावारनि खेथ्रआवबो जोंहा गोबां दंमोन बेफोरबो गैया जायाखै NDFBनि खेथ्रआवहाय नैबे ओरैबायदि मोजां जाजानो लुबैदोंमोन रेजिमेन्ट आरोखि मेइन बाथ्राया रेजिमेन्टआ थाथारनांगौमोन बर' रेजिमेन्ट बा माबा मोनसे रेजिमेन्ट थानांगौमोन दिनै बेफोरबो गैया बेफोर थायोमोनबा एसेब्लाबो मोजां मोनगौमोन आरो दिनैहाय नैबे जिहेतु NDFBनि एकर्डआवहाय मोनसे लुबैबावदोंमोन आरोबाव माने मोनसे रेजिमेन्टआथ' थाखाबाय बिदिनो खामानि दामानि मावनाय बा जिहेतु 4 लाखनि खेथ्रआव फैबाय 4 लाखनि बाथ्रायावहाय बिनि जायगायाव आरो गोजौ थांबावोमोनबा जोंनि सेंग्राफ्रा बेखौ लुबैदोंमोन आरोखि खिन्थु दिनैहाय सोरबा सासेनि फाव फान्दायनायाव आं बेखौ बुंगोन सोरबा सासेनि फाव फान्दायनायाव जोंनि नैबे NDFBनि जिखिनि साननाय हनाय बेफोर गासैबो जिर'आव गोग्लैहैजोबनो गोनां जादों होननानै आं सानगोन पेरामिलिटारिनि खेथ्रआवहाय बिथांमोना बुंदों आजि दिनैहाय 2 बोसोर खावसे थांबाय NDFBनि सेंग्राफोरनि खोथाखौथ' दोनथ' NDFB सेंग्राफोराथ' दे गोबाङानो बैसोबो दङ बैसो खमबो दङ बिथांमोनखौ दोनथ' आं बे खेथ्रआव प्रमद बर'नाव सोंनोसो लुबैदों मानो होननानै बुङोब्ला प्रमद बर'आ दिनैसिमबो पेरामिलिटारिनि नामावहाय गोबां लाइमोनफोरखौ सानजानिफ्राय सोनाबसिम मर्निं PT ओरैबायदि सेंग्रा सिख्लाय ज' जाजाय खारहोदों एक्सारसाइजआ मर्निं PT खालामहोनाया मोजां जादों आं बेखौ गाज्रि होना मोजां जादों देहानि थाखाय मोजां खालामदों आरोखि मानो होनना बुङोबा दिनै बिथांमोनखौ पेरामिलिटारिनि नामावहाय खारहोदों मादों दिनैसिमबो माथो हाबहोनो हायाखै माथो NDFB गथ'फोरनि खोथायाथ' बादो बै NDFBफोरनावहाय केसआनो जोबनो थाङा होमबा माब्रै बिखौ साख्रियाव सोलायखो बिथांमोननि केसआनो ओरैबायदि गोजौखा गिदिरखा हाइनेस गोजा गासैबो एक्सटर्सननो माबा माबि बेफोरबायदि गोजा होमबा बिथांमोना माबायदिहाय साख्रि मोनगोन प्रमद बर'आ बेखौ एसे थाल खालामनानै बुङोब्ला मोजां खिन्थु दिनै जोंनि जाखिनि बर' लाइमोनफोर दं बिथांमोनखौथ' होनो हायाखै दिनै गोबां BA MA फरायनानै दिनै बिथांमोना हाजिरा मावना जानानै दं दुखु मोनो नुयोब्ला सोरबाया दिनै बर' लाइमोनफोरा दिनैहाय MA फरायनाय BA फरायनाय बेफोर सेंग्राफ्रा दिनैहाय मोजां रायलायोब्ला बेफोरबायदियाव ओंखारो प्रमद बर'आ जों बर'खौ फोजोबस्रांनायनि लामायाव लांगासिनो होननानै बुङो बिदि बुङो दिनै प्रमद बर'आ बेफोरखौ थाल लायाखै नामा
आंना बेबो खोथाया दिनै लाइमोनफोरखौ मानो होग्रोनो हायाखै बिनि उनाव एनडिएफबियाथ' दे मोननाय मोनैया बे उननि बाथ्रा साख्रि होनो हानाय हाया उननि बाथ्रा खिन्थु मोननायखौ आं नुफेराखै आरो जानायबोनो एनडिएफबिनि खेथ्रआवहाय पेरामिलिटारियाव मोनगोन आं बेखौ मालाबाबो नुहुराखै जिहेतु मोननांगौफोरखौनो होजोबनो हायाखैबा बर' लाइमोनफोरनि जाखिनि साननाय हनाय लाइमोनफोरखौ बिसोरो गोबां खोथा बुंबोदोंमोन बेफोरखौनो मावफुंनो हाया होमबाथ' बिसोरखौनो हायाखैब्लाथ' जोंखौलाय आरो माथो हाबावनो हानाय नङा बे आरोखि बाथ्राया रायजो राजानि सिमाङा बे नङा नैबे रिजन नङा दै जोंहा बर' हिसाबै जोंहा मोनथाम एकर्ड जाबोबाय बिएसए एकर्ड जाबोबाय बिटिसि एकर्ड जाबाय बिटिआर एकर्ड जाबाय खिन्थु नैबे दा सरकारा आं मोनथिनायाव बिटिसिखौसो सालायगासिनो दं बिटिआरआ इमप्लिमेन्ट दासिमबो जायाखै जायनि जाहोनाव दिनै माबा मोनसे लाइजाम फैयोब्ला गभर्नमेन्टनि बिटिसिनिफ्राय माबा मोनसे लाइजामफोर हरलायोब्ला बिटिसि हिसाबावसो फैयो आरा लिरजानाय जायाखै इमप्लिमेन्ट जायाखै ओंखायनो बिटिसिया सालायगासिनो दङ खिन्थु जों बर' रायजो राजाया बेखौ लुबैयाखै जों बर' रायजो राजाया माखौ लुबैदों दा बड'लेण्ड इउटिसि स्टेट आलादा जों गुबुन हारिजों बै समावनो जों एबसु पिटिसि आन्दलन समावनो बेसेबां नासय जादों बेसेबां गादब जादों बेसेबां रेप खालामजादों जों बर' गहपुर बायदियाव थांना नायहैथां गहपुर सनितपुर बेफोरबायदिसो नायहैथों जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरा आं खावलायगोन नैबे जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनैसिमबो रिजोनथा बिटिसियानो था बावहाय गोजोननाय गैया जोंनो नांथारगौ जों बर'फोरनो मा नांगौ बड'लेण्ड नङाबा मालाबाबो जानाय नङा जों बड'लेण्ड स्टेट जुदि जायोब्ला माखासे फान्डिंफोरा जों डाइरेक्ट जागोन माखासे जोंहा पुलिस पावार थागोन गोबां बिदिनो गोबां बुस्थु जोंहा पावाराव फैगोन खिन्थु जों बेनिखायनो गोजोननाय गैया जोंनि बर' रायजो राजाफ्रा आंनि बुंनाय नङा बियो बर' रायजो राजाफ्रानो बुंगोन नोंथांमोना मालाबा गेजेर गेजेर बर' रायजो राजाफोरनाव हाबनानै सों आं बेखौ बुंगोन बे बर' रायजो राजाफोरनाव हाबनानै सों आं बुंनाया नंगौना नङा बर' रायजो राजाफ्रा बुङो जोंहा बेफोरबायदि बिटिआर बा बिटिआरआव जोंहा गोजोननाय गैया खारन जोंहा पावार फांसननि खोथाखौ बुंबाय थायो रायजो राजाफ्रा गोबां दैदेनगिरिफ्रानो गावसोरनो बुंलायबाय थायो बिबा बिखौ बुंलायबाय थागोन दिनै पावार फांसना फ्रायनो थांमारदोंबो नामा थांमारदोंबो बिदिबो सानलायलाङो मालाबा बे हिसाबैनो जों नैबे बिटिआर एकर्डखौ जों बर' रायजो राजाफ्रा गोजोननाया गैया खारन बड'लेण्ड मोनाब्ला मालाबाबो जिरायनाय नङा होननानै आं सानो एनडिएफबिनि थैनाया नैबे रिजननि थाखाय थैयाखै दै आरो बुख्रुब जानाय सुख्रुब जानाय रेप खालामजानाय नैबे आर्नि रिजननि थाखाय रेप खालामजायाखै गावथारजायाखै फेक इनकाउन्टार खालामजायाखै आरो ओरैनो खालामजायाखै जोंनि बे एनडिएफबिनि आरो बर' रायजो राजा एनडिएफबिजों लोगोसे जायफ्रा एनडिएफबिफोरना दुखु खस्थ' रायजो राजाफोर बिथांमोना दुखु खस्थ' बुख्रुब जादों सुख्रुब जादों बिथांमोना बे बड'लेण्डनि थाखायसो दै बिनि थाखायसो थैदोंमोन नङाला जोंनि रिजनब्लालाय रिजनखौ लानोब्लालाय बै प्रमद बर'खौलाय जोंलाय मानोथो लाफानांगौ दरखार दंमोन 2000 सनावनो जोंफोरनि एनडिएफबिया एकर्ड जायोमोन बा बिएलटिआबो एकर्डखौ मोनस्लाबहैया 2000 सनावहाय जेब्ला भुटानाव रायलायो भुटाननि राजाया बुंलायदोंमोन जोंनि केम्पआव थांनानै राजाया हाबनानै बुंहैदों जे नोंसोरो माबा मोनसे सावरायदो सिजफायाराव फैदो बे खोथाखौ बुंदों राजाया आंनो दङ भुटान केम्पआवहाय बे समाव गबिन्द सार दङ रन्जन दैमारि सार दं बिथांमोनखौ बुंदों रन्जन दैमारि साराबो नंखाय नङा बेखिनि खोथाखौ राजाया फैयाखै होननानै बुंनो हाया खिन्थु बावहाय जों मिथिनायाव राजायानो मिडिएटर जानानै इन्डिया गभर्नमेन्टजों रायलायहोनो नागिरदोंमोन बावहाय प्रमद बर'आ चान्स मोनामोन सोरबा गुबुनफ्राबो खाबु मोनामोन बिएलटिआबो दिनै बेफोरबायदि खाबु मोनामोन बे समाव जुदि एनडिएफबिनि नांनाय स्ट्रं गोरा मोनसे थांखिखौ लानानै बर' रायजो राजानि अननाय बर' रायजो राजानि दुखु खस्थ' खालामनायावहाय एनडिएफबिया गोरा जादोंमोन ओरैबायदि स्ट्रं जानानै दङमोन खिन्थु दिनैहाय सोरबा सासेनि फाव फान्दायनायाव बे फिसा नंखाय रिजोना एनडिएफबिनि थांखिया बे नङामोन आरो बर' रायजो राजा थैनांनाया ओरैनो थैनाङाखै बड'लेण्डनि थाखायसो थैदों ओरैनो बे रिजननि थाखाय थैयाखै आं दाबो बेखिनि खोथाखौ बुङो 2000 सनाव जुदि एनडिएफबिया सिजफायार लानानै एकर्ड जुदि खालामोनबा बिथां हाग्रामायाबो बेफोरबायदि सालायनो हानाय नङामोन होननानै आं बेखिनि खोथाखौ गोरायैनो बुंगोन आङो